दिनै बुहुम नाङैनो गोथार मनिखानि खरबखौ खुङो। फंनैसो गोथार मनिखानि बिसय सावरायनायनि सिगां आं गासिबो बिमाफोरनो आंनि अननाय, गोजोननाय, खुलुमनाय आरो इसोरनि बोरखौ जासिहरग्रोयो। गोबाङानो थांनाय रबिबाराव गाजा गोमजायै खुंबाय आरो जानांगौ गोबाङानो सुबिदा बादियै दिनै खुंबाय आरो जानांगौ गोबाङानो फैगोन रबिबारावबो गोथार मनिखानि सान बिनि खरबखौ गाजा गोमजायै खुंगोन। गोथार मनिखाया सासे गोथार ख्रिस्टियान आइजो बिमामोन। गोथार मनिखाया गोथार आगस्तिननि बिमामोन। बियो गावनि फिसालानि थाखाय आगस्तिननि थाखाय ओरैबादि दुखु खस्थ'नि गेजेरजों बियो फिसालाखौ मोजां लामायाव लाबोफिननो थाखाय ओरैबादि खस्थ' खालामदोंमोन आरो बियो माब्लाबाबो गोसो बायाखै। फिसालाया मोजां जायागौमानि, मोजां लामायाव फैयागौमानि बिमाया दुखु खस्थ' गाबनायनि गेजेरजोंब्लाबो खस्थ' खालामनानै फिसालाखौ मोजां खालामफिननो हादों इसोरनि अननायजों। दिनै बिमा माहारिफ्रा, आइजोफ्रा, न'खरनि बिमाफ्रा बे गोथार मनिखानिफ्राय गोबां सोलोंथाइफोरखौ सोलोंनो हायो। सेथियानो जाहैबाय फिसाला आरो फिसाजोफोरनि थाखाय बिमाफ्रा बिनो हायो। जेरै गोथार मनिखाया गावनि फिसाला आगस्तिननि थाखाय बियो बिबाय थादोंमोन। सानसे साननै नङा, सप्ता खनसे खननै नङा, मास मोनसे मास मोननै नङा, बियो बिबाय थादोंमोन जानांगौ। आं मिथिनाय बादियै 18 ना 19 बोसोर गावनि फिसालानि थाखाय बियो बिबाय थादोंमोन मोजां जायागौमानि, मोजां लामायाव फैयागौमानि। आरो जों मिथिनांगोन जोंनि बिनायनि फिथाइफोरखौ जों हरखाबै हाखु दाखुयैबो मोनाबो जानो हागौ, गोबाव बोसोरबो लागोन जानो हागौ। जेरै गोथार मनिखा, बियो बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम नङा, नाथाय 18 19 बोसोर बियो बिबाय थादों आरो जोबनायाव गोथार आगस्तिना मोजां जाफिनदों। आरो जों मिथिगौ जेराव गोथार आगस्तिना थांदोंमोन बेवहायनो गोथार मनिखायाबो बिनि उन उन थांफाबाय थादोंनो। आरो जे थांनाय लामायाव जोङो मानसिया नायोब्ला नुनो मोनदोंमोन गाहायाव गोथार मनिखानि मेगननिफ्राय मोदैया थर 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 गसरलांनाय। अब्ला नायदो इसोरा बे गोथार मनिखा आगस्तिनि बिमानि बिनायखौ खोनासङालाबानो थायाखै आरो गोथार मनिखानि बिनायखौ, गोथार मनिखानि मेगननिफ्राय मोदै गनायखौ इसोरा खोनासंदों आरो जोबनायाव बिनो बान्थाखौ होदों। गोथार आगस्तिना मोजां जाफिनदों। दा नैथियाव बेनो जाबाय अननाय, आसा आरो भरसा। बेखौ बिमाफ्रा अराय समबो दोनबाय थानांगोन। बिमाफ्रा नारभास जानो नाङा। जेरै गोथार मनिखाया अननाय, आसा आरो भरसा इसोरनियाव दोनबाय थादों। जानांगौ फिसाला आरो फिसाजोफ्रा इसोरनिफ्राय, फोथायनायनिफ्राय बिसोरो गोजानाव इसोरखौ एरायनानै थांबाय जानांगौ। दा बे फिसाला आरो फिसाजोफोरनि थाखाय अननाय, आसा आरो भरसा
बेखौ अराय समबो इसोरनियाव दोननानै बिबाय थानांगोन आरो निस्सय सानसे इसोरा बे बिमानि आसा आरो भरसाखौ उत्तर होथारगोन आरो बिनि बिनायनि फिथाइखौ मोनथारगोन। जेरै गोथार मरिखाया बे आसा आरो भरसा अननायखौ इसोरनियाव दोनदोंमोन, बिदोंमोन। दा बेबादियैनो बे बुहुमनि बिमाफ्राबो बेबादि खालामोब्ला निस्सय माखौ जागोन? मोनथारगोन। आरो थामथियानो जाहैबाय अनजाग्रा बिमाफोर, आंनिफ्राय नोंसोरो साबसिन आरो हामसिन मोनथिगौ। दा बेनो जाबाय बिमा जानो थाखाय आलथुवा नङा। बिमा जानो थाखाय सहस नङा। बिमा जायोब्ला बेसेबांदि दुखु खस्थ'आ फैयो, सैनांनाया फैयो, आनजादा फैयो, नोंसोरसो मोनथिगौ। दा बिनिखायनो नोंसोरनि दुखु खस्थ', गाबनांनाय, खस्थ' सैनांनाय बेफोर गासिबो मा जानांगोन? बिनाय बादि जानांगोन। जुदि नोंसोरो नार्भास जायालासे दुखु खस्थ' गाबनांनाय आरो बेफोरबादिफोरखौहाय सैनांनायफोरखौ जुदि उथ्रिसार जानो हायोब्ला मा जागोन? सानसे नोंसोरनि बिनायखौ इसोरा खोनासंगोन आरो नोंसोरो बयबो उथ्रिसार जागोन। आरो ब्रैथियाव जोबनाया बेनो जाबाय नोंथांमोना बिमाफ्रा गाव गावनि फिसाला आरो फिसाजोफोरखौ इसोरनो गथायनांगोन। इसोरनि आखाइयाव गथायनांगोन। जानांगौ बिमा जाबा मालाय मा जानो? फिसाला आरो फिसाजोफोरखौ गोसोबादि सामलायनो हाया। गोसोबादि बिसोरखौ नोंनि आन्दाराव दोननो हाया। बिसोरनि उदांस्रिखौ नोङो लानो हाया। मात्र फिसाला आरो फिसाजोफोरखौ इसोराल'नो सामलायनो हायो। दा बेबादि हिसाबै नार्भास जायालासे फिसाला आरो फिसाजोफोरनि थाखाय इसोरनो गथायदो। इसोरा बिसोरखौ बोर होनाय बायदि आरो बिसोरो बबेयाव थाङो, मा खालामफैयो, सोरजों थाङो, बेफोरखौ गासिबो नोजोराव दोननानै जाहाथे रैखाथिखौ होयो। आरो बेबादियैनो आं सानो बिमाफोरनि दायथ'आ, बिमाफोरनि खामानिया इसोरनि आखाइयाव गथायनाय आरो नोंथांमोनाबो हाजासे सेस्था खालामनांगोन बिसोरखौ बुजायनो थाखाय आरो बिसोरखौ मोजां लामायाव लाबोफिननो थाखाय। दा बेबादि हिसाबै जुदि नोंथांमोना बे मोनब्रै पइन्ट्सखौ जुदि मोजाङैनो पालन खालामनो हायोब्ला, मानिनो हायोब्ला निस्सय नोंसोरनि बिनायखौ, नोंसोरनि गाबनायखौ इसोरा माब्लाबाबो खोनासङालाबानो थानाय नङा। दा आंनि अनजाग्रा बिमाफोर, जिखुनु जाया मानो दुखु खस्थ' गाबनांनाय, दुखु सैनांनाय फैयोब्लाबो नार्भास जानो नाङा। गोथार मनिखा बादि बिबाय था आरो निस्सय मा जागोन? इसोरा बिमाफोरनि गाबनायखौ मिन्थिगौ आरो बिमाफोरनि मोदैयानो दाम गोनांसिन बयनिख्रुइबो। आरो निस्सय नोंसोरनि बिनायखौ इसोरा खोनासंनानै नोंसोरनि गथ' गथायफोरखौ अराय समबो बोर होबाय थागोन। बिमाफोरनि बिसय गोथार बाइबेलाव गोबांथार पदफोर दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फिसा पद फरायथिनानै होनो सानदों बिमाफ्रा माबादि जानांगौ। बेनो जाबाय 1 करिन्थियारिफोरनि पलनि लिरहरनाय लाइजामनिफ्राय 13:7 सिरियाव जों फरायब्ला मोननो हायो। अननानै खोनासंदो। बेनो जाबाय अननाया गासैखौबो सहायो, गासैखौबो मिजिंथियो आरो गासैखौबो सहायो। अब्ला नायदो, थिग बेबादिनो गोथार मनिखाया, गोथार आगोस्तिननि बिमाया
गासिबो दुखु खस्थ' गाबनांनाय सहायजोबनानै बियो उथ्रिनानै गावनि फिसाज्लाखौ मोजां लामायाव बियो लाबोफिननो हादों। बिदिब्ला फैदो आंनि अनजाग्रा बिमाफोर, दुखु दाजा, सिन्था दाजा, गथ' गथायफोरनि थाखाय अराय समबो इसोरनो गथायबाय थादो, इसोरनियाव बिबाय थादो, दुखु फैब्लाबो खस्थ' फैब्लाबो सहायनानैहाय उथ्रिसार जादो। आरो थिग बेबादिनो जेरै इसोरा गोथार मनिकाखौ बोर होदोंमोन, बेबादिनो नोंथांमोन बयखौबो इसोरा बोर होथारगोन।